खुलुमबाय स्टुडिअ आं राकेश रामसियारि बे समाव गिबि खेबनि थाखाय थामहिनबा बे समाव बिसायख'थि साननाया मोनबा बिधान सभायाव सोलिबाय दङ गुबुन गुबुन जायगाफोराव आसामनि गुबुन गुबुन जायगाफोराव बिधान सभानि जे उफ्रा बिसायख'थिनि जे फिथाइ साननाय थामहिनबा भट काउन्टिंआ बे समाव सोलिबाय दङ आरो बे समावनो एनडिएनि बिजाथि सिडली बिधान सभानि एनडिएनि बिजाथि बिथां निर्मल कुमार ब्रह्मआ बिथाङा खुगा बेखेवदों गिबि खेबनि थाखाय जोंनि खौरांगिरिनि गेजेरजों बिथाङा बुंथिदों गिबि बाथ्रायाव बिथाङा बुंथिदों जे रंजानायनि अनगा आरोबाव मा दङ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां निर्मल कुमार ब्रह्मआ बे समाव नुनो मोनदों गोबां बिथांनि जे न'आवनो थामहिनबा बे समाव बिथांनि नबथियाव गोबां रंजानायखौ नुनो मोनदों रायजो राजाफोरा फैनानै बमा गावनायखौ नुनो मोनदों आरो रंजानायनि अनगा मा दङ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां निर्मल कुमार ब्रह्मआ गिबि खेबनि थाखाय बिथाङा बाथ्रा बुंदों गिबि खेबनि थाखाय बे समाव रंजानायनि अनगा मा दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां निर्मल कुमार ब्रह्मआ आरो बिथाङा बुंथिदों दे फैबाय थानाय समाव थामहिनबा बे समाव जोबथा भट काउन्टिंआव बे समाव आंनो देरहागोन थामहिनबा देरहागोन आरो गोबां मार्जिन लानानै देरहागोन होननानै बाथ्रा बुंदों बिग पलिटिकल आपडेट बिग नैबे समाव भट साननायनि आपडेट नोंथांमोननि गेजेराव होदों बिथाङा जोबथायाव देरहाहैगोन होननानै बाथ्रा बुंदों आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिदों जे बिपिएफ राजखान्थि हान्जाया बे समाव लासैनो गोमोरलांगोन लासैनो जोबलांगोन होननानै बाथ्रा बुंदों भट साननायनि फिथाइया माखासे घन्टाल' दङ आरो बे आबुं फिथाइ मोननो थाखाय माखासे घन्टा दं आरो बे समावनो बिथाङा बुंथिदों जे लासैनो बा भट साननायाव लास्टआव जोबथायाव गोबां मार्जिन लानानै देरहासारगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां निर्मल कुमार ब्रह्मआ आरो बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिपिएफ बिजाथिनि सुद्ध कुमार बसुमतारी बिथांनि जे खम भट मोननाया बिथांमोननि दोलोनिनो मोनसे गोहोम होननानै बाथ्रा बुंदों दोलोआनो मोनसे गोहोम गोग्लैदों थामहिनबा बिथांमोना लासैनो जोबस्रांलांसिगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां निर्मल कुमार ब्रह्मआ आरो बे समाव बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों लास्टआव जोबथायाव गोबां मार्जिन लानानै भट लानानै बिथाङा देरहासारगोन होननानै बाथ्रा बुंदों गिबि खेबनि थाखाय बाथ्रा बेखेवदों गिबि खेबनि थाखाय बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोनदों जोंनि खौरांगिरिनि गेजेरजों बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों जे रंजानायनि अनगा माथो दंबावो होननानै बाथ्रा बुंदों आरो बिथाङा देरहागोना रोखा होननानै बाथ्रा बुंदों बिथांनि न'आवनो बे समाव जागायजेनबाय रंजानायनि जे बमा गावनायखौ जों नुनो मोनदों बिथांनि जे न'खर बे न' लांगोनायावनो बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरा थांनानै बमा गावनानै रंजानायखौ नुनो मोनदों बिथांमोना बमा गावदों नोंथांमोना नुनो मोनदों जे बमा गावनानै रंजाथाइ खालामदों रंजादों बिथांमोननि न'आव आरो बे समाव बिथाङा निर्मल कुमार ब्रह्म बिथाङा खुगा बेखेवदों बाथ्रा बुंथिदों जे बे समाव रंजानायनि अनगा आरोबाव माथो दंबावो होननानै बाथ्रा बुंदों लासैनो बिपिएफ राजखान्थि हान्जाया जोबस्रांलांगोन आरो बिथांमोननि जे भट मोनिया बिथांमोननिनो दोलोनिनो मोनसे मावनो हायै थामहिनबा फेलेंजों रुजुदों बिथां निर्मल कुमार ब्रह्मआ बे समाव गिबि खेबनि थाखाय बा नैबे भट सानखोआव जे गिबि बाथ्रा बुंनायखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय गोजोन्थों जिखुनु थाङै थुङै माने मथा-मथि मोजां मार्जिनावनो देरहागोन होननानै जों बयबो आन्दाज खालामनो हायो आरो बिथाङाथ' बिथांनि लिडिं लानो हायैयाथ' बिथांनिल' खोथा नंला जाहैबाय बियो बिथांमोननि दोलोनि आफादगिरि बा बिथांमोननि गुबुन बिबानगिरि बिथांमोनहा हयथ' माबादि माने थांनाय समाव माबादि खामानि मावदों बे बिथांमोननि खोथासै आं बिथांमोननि खोथाखौथ' आं जेबो बुंनो हाया बेथ' रंजानाय बादैथ' जेबो जानाय नङा गोबां एरियानिफ्राय माने बे दानि जेनाखि रिजाल्ट जेनाखि भट गणना खालामनाय काउन्टिं खालामनाय बे काउन्टिं खालामनायनि सोमोन्दै गोबाङानो माने कंग्रेसुलेसन हरबाय थादों माने गोजोननायखौ जासिहरबाय थादों आरोखि दा जिखुनु जेखि जाया मानो दासान्दि जेनाखि माने डिफारेन्सआव आवगायबाय थादों बेथ' गाज्रि लक्षन नङा थिगैनो दं जिखुनु थाङै थुङै माने मथा-मथि मोजां मार्जिनावनो देरहागोन होननानै जों बयबो आन्दाज खालामनो हायो आरोखि बिपिएफनि सुद्ध बसुमतारी बिथाङा लिडिं लानो हायाखै मा बुंगोन बिथाङा बिथाङाथ' बिथांनि लिडिं लानो हायैयाथ' बिथांनिल' खोथा नंला जाहैबाय बियो बिथांमोननि दोलोनि आफादगिरि बा बिथांमोननि गुबुन बिबानगिरि बिथांमोनहा हयथ' माबादि माने थांनाय समाव माबादि खामानि मावदों बे बिथांमोननि खोथासै आं बिथांमोननि खोथाखौथ' आं जेबो बुंनो हाया
माबोरै बिदि जादों जायाखै बेखौथ' आं बुंनो हाला जिखुनु दा मानि बेबायदि आवगायनायनि खारना जाहैबाय जोंना मानगोनां जोंनि इउपिपिएलनि आफादगिरि तथा जोंनि माबानि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा जोंनि बे ओनसोलाव गोबां जाथि जनगोष्ठीनि गेजेराव गोबां गोजोननाय थासारिखौ लानानै फैदों सान्ति परिबेसा स्थापन जाबाय बिनिखायनो बयबो मोजां मोनदों आरो बिथांनि जिनोखि खामानि मावनाय बे खामानि मावनायखौ खामानि मावनो सायाव बयबो गोजोननाय मोनदों आरोखि बेनिखायनो आरो लोगोसे गुबुन हारिसाफोरनि गेजेराव अनलायनाय मोजां मोनलायनाय सम्पर्कआ साबसिननिफ्राय हामसिन जालांबाय थादों बेनिखायनो बे जोंनि दोलोनि जेनोखि मित्रजोटनि जेनोखि बिजाथि आंनो जेनोखि भटखौ रायजोफ्रा बेनिखायनो बांसिन होदों आरोखि माबा मोनसे सिगनेल जागोन नामा जिहेतु नोंथाङा देरहायोब्ला फैगौ 2022 मायथाइयाव बिटिसिनि जे सेक्रेटारि जानो थांगासिनो दं बेथ' साभाबिक लासैनो बिथांमोननि जेनोखि पार्टिनि एक्टिभिटिस बे लासै एसे गोमानो थांगासिनो दङ आरो बेराफारसेथिं बिथांमोनहा माबादि लांगोन बेखौथ' आं बुंनो हाला मथा मथि दा मोजाङैनो मोजां आवगायगासिनो दङ आरोखि देरहालांनायनि उनाव बेयाव बे जोंनि समस्थियाव जे मावनांगौ बेखौ रिजाल्टनि उनाव माने लकेलि सावरायनानै लकेल लिडारफोरजों सावरायनानै ओनसोलनि दैदेनगिरिफोरजों सावरायनानै बोरै मावनांगौ बिनि सायाव थिग खालामनाय जागोन आरो